गोजोन्थों अनजाग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव मोननिसिमनि आंनि बे अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ डिउटि प्राइम मिनिस्टारनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम आङो हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार जाय जोंनि बे बिनाया देरसिन बिनाय गासैफोरनि मादाव देरसिन बिनाय बे बिनाय गोथार बोलि बावनाय सोमोन्दै आं नोंथांमोननिसिम सावगारिनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आङो फोरमायनो लाबोदों। नोंथांमोना फारि फारि नायलांबा मोजाङैनो बुजिनो हागोन, मिन्थिनो हागोन काथलिक गिर्जायाव मानो दौरिफ्रा बोलि बावो आरो बे बोलि बावनायाव माबायदि गोहोम आरो माबायदि फिथाइ मोनो बेनि सोमोन्दै नोंथांमोना फै नायलांदो फारि फारिनो। आरो आङो नोंखौ होनो नोङो पितर आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव आंनि गिर्जाखौ लुगोन आरो गोथैफोरनि रायजोनि लांगोनाफ्रा बेखौ फेजेननो हानाय नङा। आं नोंनो सोरगोनि सरानिखौ होगोन आरो नों पृथिबियाव खागोनखौ सोरगोआव खानाय जागोन आरो नों पृथिबियाव खेवगोनखौ सोरगोआवबो खेवनाय जागोन। माखासे सुबुंनि आखुथायफोरखौ बे सावगारिफोरनि गेजेरजों गोथार बोलि बावनायाव बेसे सोमोनांथाव आरो बेसे गोजोनथाव जों नुनो मोनगोन। माखासे सुबुंफ्रा गावसोरखौनि गिर्जायाव हाबनो गोहो एबा बोलो मोना जायो। खायसे खायसे मोखां दिन्थिफ्लानो थाङो, नाथाय बियो गावखौनो इसोरनि बोरखौ खोमाना लानायल'। नाय, बे मोनसे गेदेर सहरनि गोथार गिर्जा न'। सानसेखालि सासे सेंग्राया गिर्जाजों बारा सोमोन्दो गैयै बे सुबुङा ओइदिनखालि गिर्जा न'आव आसुं आबुं हाबफैदोंमोन। गिर्जानि दरखं मोखाङावनो सासे आइजोनि हरखाब गथ' फिसा लानानै ओंखारनायाव बियो गल' जादोंमोन आरो माबा सोंनोबो सानदोंमोन। अब्लाबो लाजि बांसिन गिर्जानि जोबथायाव बियो जिरायदोंमोन। बे मुगावनो सासे गोर्बोबती जानाय आइजोआबो गिर्जायाव हाबो आरो हान्थु खरायनानै हामबाय होनानै बियो जिरायो। जेरै जायफ्रा गोसो गोथारै जिसुखौ फोथायो बिसोरो फोरबोखौ सिगां हान्थु खरायनानै मान होग्रोयो। नाथाय खायसे गावखौनो गेदेर खालामनानै अफिसार बादि खेबसेनो जिरायफैयोब्ला आरो गिर्जा न'आव हाबोब्ला एबा टेन्टआव लाङोब्ला जों इसोरनि बोरखौ मोनगोन दाबि। फोरबोआनो गावनो गेटसेमानि बिबार बारियाव बे हान्थु खरायदोंमोन आरो बिफा इसोरनाव आरज गाबदोंमोन आरो बे गावखौ उन्दै खालामदोंमोन। अब्ला जों सासे पापी एबा जों इसोरनि फिसा जानानै जों मानो उन्दै जानो हाया? जानो हागौ नोंथाङा सासे MP, सासे MLA एबा मिनिस्टार एबा अफिसार, पास्टर, पाद्रि, फादार एबा सिस्टार एबा हिलिं पावार मोननाय एबा लाखपति एबा क्र'रपति जानो हागौ। नाथाय जों गासैबो बिनिनो गथ'फोरसो। बै आइजोआ गोरबोआव लानाय गथ'खौ लानानै गोबां सानदोंमोन आरो बे गिदोंबो, आं माब्रै जोनोम होनो? गथ'खौ गोरबोआवनो नस्थ' खालामनोसै नामा? बिनि गोसोआव बायदिसिना सानबोलावरि सानदों। नाथाय बिनि साननायाव सानै आरफा बिनि खाथियाव थानानै बेखौ बोलो होफैदों आरो बेखौ थुलुंगा होदों। इसोरनि होनाय दानखौ माब्लाबाबो फोजोबनो दासान। बे मोनसे गेदेर फाव। नों गिनो नाङा, जों अरायसम नोंजों लोगोसे दं। बे आइजोआ बियो बोलो मोनफिनबाय मानोना बियो गोथार बोलि बावनायाव बाहागो लानायनि गेजेरजों गेदेरथार इसोरनि बोरखौ बियो मोनदोंमोन। अब्ला जोंबो इसोरनि हरनाय गथ'खौ आद्रि खालामबायबा दोरोजों गोथार गोसोयै पाप सिमा लानानै एबा नबिना लानानै गोथार बोलि बावदो आरो माब्लाबाबो गोरबोनि गथ'खौ जों आद्रि खालामनो दा सानसै। इसोरनि बेरेखा हाबा दा मावसै। नायहर हनै बुरि बैसोआवबो
बे खौसेथि न'खरनि सुबुंजों बाहागो लानानै गोथार बोलि बावनायाव बियो गावखौ गथायदोंमोन आरो जिउआव गोजोननाय मोनदोंमोन। दौरिया जेब्ला बोलिखौ बावो अब्ला बै गोनो गोथो सुबुङा दौरिजों लोगोसे गोबां सोरगोआ एबा नख्राङा गियो। सोरगोनि आर्फफ्रा फैनानै बेखौ गोथार बोलि बावनायाव फोरबोखौ खुलुमो आरो गासै गोथारफ्राबो बे गोथार बोलि बावनायाव बाहागो लाफैयो आरो फोरबोखौ दाव दाव खालामो। गोथार बोलि बावनाया जिसुनि क्रुसाव बोलि बावनाय, थै बोहैहोनाय, बेनो देरसिन बिनाय। बेयो साक्रामेन्टनि मोनसे मिरु। बोलि बावनायाव दौरिया जिसुनि महराव सोलायो। आमेन।